हाय लोगोफोर, दिनैसो मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। आंनि लोगोआ हाथाय साना बुगाना दं, हाथाय अपारेसन जादों। बेखौनो देखायनो र' आं सोनो इसिमान नायलांबाय थादो लोगोफोर, आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला नायनो। हा? माबा मानसिया अपारेसन जाबाबो मबाइल नायनायखौ गारा नै लोगोफोर, माबायदि जाना दं अबस्था। नै आंनि आखाइया रावबो नायनो फैयाखै लोगोफोर, आंनि लोगोखौ नै बाहेरायावसो उन्दुना दं नै। खबर लाया रावबो, दिनैसो भिडिअ नांगौखाय बाहेरायाव उन्दुनाय मोननायखाय लांफैदो। हरां दरखार गैया भिडिअ। आंबो मानो उनाव आंखौ नायनानै फैयाखै। हाथायाव खनसे सौगासिनो थल्ल' बारग'गोन आं दानो। भिडिअ नायगोन फैदो, बाहेरायाव उन्दुनाय मोननायखाय नायनोनो फैया। नै लोगोफोर आंनि मिनिनायानो इदि जाबाय खोमा। जों नुजाबाय गरमफ्राव लेथ्रा फेथ्रा। माबायदि मोनदों? मोजां मोनदों दिनै खबर लानो फैनायखाय। नंगौ। खबरखौनो लानो फैया, न' सिङाव थाबाय थायो नालाय, बाहेरायाव मोननायखाय दिनै भिडिअ नागिरना फैदो। बेखौ बोरै खबर लानो, मायबा सोंबाबो एख' होननो हाया, एख' बुंनो हाया, बबिसो जाना दंमोन इयो बबि। दैबो जासिन फैया, मेथाइबो जासिन फैया। आंनो मोनजाया मेथाइ, नोंनो जासिन फैगोन आं। बेमार जादों ना गिदिर गिदिर मेंग' लाना फैनांगौ गैया। मेंग' गोदै। बरफखौबो गैया, बरफबो पेब पेब गाबो बरफ मोनजायो, बरफबो जासै आं रावबो। लोमजादो नै लोगोफोर। साला मेथाइ जाबाय थाग्रा, ओइ आग्लायनायखौ जाबाय थाग्रामोन ना साहा दखाननि, बे माखायानो जमा जादों। माबायदि मोनदो दा? माबायदि मोनदो? मोजां मोनदों। सेमबाय दे, सेमबाय। खावलाया फावदुदुसो जाना दं सं बारा बारा। एसेनो उन्दुदो एसेनो लोमजादो माबादो, खावलाया हामाखैनो, खावलाया बुगादो गिदिर गिदिर। ओमफ्राय सेलेना गंसेल'मोन? लालां गंसेल' लानो होनखादों। मोजां मोनदों? एसे मोजां मोननायनि एसे फिट मोनदों, जोथोर खम फैनायफोरा एसे मोजां मोनदों। सोरबा अनोब्ला खबर लानो फै दे लोगोफोर। खबरखौनो लायालै आंखौ रावबो, नायनो बाजोब्बाय, रावबो खबरखौनो लाला आंखौ, नायनो बाजोब्बाय। सिगांबा खबर लायोमोन, दाबा रावबोआनो खबर लाला। बेमार जाबाबो हामाखैनो, खावलाया बुगाबायसो दं बारा बारा। खामानि गैया फेनानो। लोंजागोन ना? आदै आदै, आंहाबो खारबाय थानानै आथिं माखा साजोबना दं। नै लोगोफोर, खावलाया दासो फावदुदुर सिख्ला बायदि जाबोदो। बे सप्तासे उन्दु उन्दु जाबायना, बे सप्तासे उन्दु उन्दु जानायावनो।